Paipilih hambai sini borong dengan nograi dong no. TCB ni members rock, tai juda community leaders rock, social activist, cini sikli maafa, norok jot nobo ani khani hamjakma, tai buisuk ni cibai. Rusap laima musalaima nainani ba bisi kok kolok sakla, karon jeng elected rock kok kolok sakang tai buisukno politicize राजनीतिक बाबे कक सावरक नहीं पानो बुई हमाय क्या तीनी अब हाइकुनु कक साना थांगला चीनी जे मुकुमु चीनी जे हुकुमु चीनी जे ट्रेडिशन चीनी जे कल्चर अबनी कैसा फेस्टिवल अबनी कैसा साल बा जों प्री पालायो स्टेट लेवल ना निसकां जों सब डिविजन लेवल पालायो जों डिविजन लेवल पालायो जों गोरों थायो पालायो आगिमो आसुक नुकजा गया किन्तु ताबुक तांगि नुकजा थासिं आनि सकांनि कक साइथानाय सामाहाय आगि रगो उनिया किन्तु ताबुक तरक खायजानि दङ ताबुक गोबांमा कालचारेल प्रग्राम गोबांमा सोशियो कालचारेल एक्टिविटीज नि दङ अमतेहाय एक्टिविटीज अमतेहाय प्रग्राम तांगैयं कारण जों ताबुक समाज हिसाबै जों ताबुक सिजाजा जों आगिनि हाय दिन करिखा चिनि कानमुं चुमुं चिनि तंमुं मर्डानाइजिं फानो जों चिनि कालचार न ताइवैसा ति सावैतुखा अजे स्पिरिट अजे एन्थुजियाजम अजे चिनि बोखाव जे चिनि काइसा जीव तंमनि जों जे चिनि कालचार न ताइसा रिवाइव खायै जों सोसाइटी न फुनुकनाय चिनि फ्यूचर जेनेरेशन न फुनुकनाय अजे स्पिरिट अबं खाचिनि हानि बुसां मानि चिनि जे तिप्रासां मानि चिनि जे अ हानि जों बाग्रा नै काइसा सिनि मुंसे जों आमगिना चिनि यारं चिनि रूट्स न पक्थाय खलाया जे कल्चर जे बरक जे सोसाइटी निजेनि यारं निजेनि रूट्स न पक्खा आबुफां सगै मा खलायो जों आबो हाय ओंना रोगला नों जेकुनु प्रोफेशन दंदि नों जेकुनु जागा थांगै चाकरि खायदि जेकुनु जागा थांगै परिदि फिया नोंनि हागो फिरगै नोंनि कालचार नि ट्रेडिशन न निनि फ्यूचर जेनेरेशन न फोरोंगै निनि नगानानि निनि नेबार्स न फोरोंगै मातालांनाय तामनि हिंगाय जों एज इलेक्टेड रिप्रेजेंटेटिव जों एज सोशल एक्टिविस्ट जों एज सोसाइटी नि मयाल चौधरी इंथों जों कुमां इंथों ताइमां इंथों मिशन दजाकनि नरक आपुरो तामो खायगा जों जदि ताबो कुनु खायमेया हंगाय चिनि फ्यूचर जेनेरेशन न जों कुनु सानानि तंगला निनि बैंक बैलेंस मैटर खायानाय नों तिनि तामो गारि का निनि नक बुसुक बुसुक आबो बाय ननो डिफाइन खायानाय ननो फातारो थांगै ब ननो तामो बाय डिफाइन खाय निनि चामुं तामो निनि सिनिमुं तामो नों ब हानि फाय निनि कालचार तामो निनि यारुं बुसुक करा आबो वाइसे सिनि जागो आमबागै जों चिनि ट्रेडिशन चिनि कालचार न जों नारगि मा तंनाय गोबां मा बरक हाय डिस्टार्ब खायना नायनाय गोबां मा बरक गोबां मा कक सानाय हायपन चिनि आइडियोलॉजी चिनि नाहारमुं काइसा न तंनाय जे जों चिनि जे कालचार चिनि जे ट्रेडिशन न जों जे आगि पालाय फायमानि जों आबनो आहायगनो पालाय थानाय नों पॉलिटिकली जेकुनु डोमेन न तंगै मानो नों जेकुनु रिलीजियन तंगै मानो नों जेकुनु डिपार्टमेंट चाकरि खाय मानो फियानि निजे कल्चर अब कुनु दिनो चेंज होगला तिनी आं एमएलए तंगै खनाताय मासा एमएलए फायनाय ताय मासा एमएलए एसेंब्ली अफ कक सानाय कल्चर नि तयै ताय मासा एमडीसी काउंसिल थांगै कक सानाय
किन्तु आबो बाय सिमिंगला नों आं चिनि चराय रो चिनि अर सिक्ला सिक्लि तंनाय रो जों जतनि दायित्व चिनि कालचार न एमब्रेस खायनानि चिनि कालचार न तिसावै तलांगै बुइनो खुनुगनानि फादर थांगांखाय आं गोबांमा जागा गोबांमा स्टेट रग थांगांखाय अनेक खाबायु बुइ बाहायके बंनि कालचार न रिप्रेजेंट खाय अरुणाचल थांगांखाय मिजोराम थांगांखाय बरक बाहायके एमब्रेस खाय बंनि कालचार न बरकनि कालचार ट्रेडिशन नि साका बरकनि कुनु खरै ओंखाय जों तांगे आबहाय खायमिया तंनाय प्रत्येक इवेंट प्रत्येक ओकेजन जोंबो चिन कालचार न फ्लन्ट खायनाय जोंबो चिन कालचार न खुनुगनाय जे नायदि चिनि कालचार अब आसि कक साविनो आंगानि कक अरन मुथागनाय जत्तन बुइसुकनि चिबाय स्टेट लेवल अरनि ओंगै गोबांमा बरक थांलायदि कालचार न नायदि सिनिलायदि सोलोंलायदि ताइ जों हायदि फोरोंलायानो जत्तन बुइसुकनि चिबाय हामबाय।